जोबोद दुखुनांथाव जों रावबो सानफेराखै आरो गावजोंबो मैयासिम लोगोफ्राबो दं आंजोंबो फनावबो रायलायबाय थादों गासै माने सरकारि बायदिसिना हाबाफारिफोरनि सायावबो जोंहा दिनै पीयूष हाजरिका बिथां माने फैनो गोनां दङमोन आरो बेखौ लानानै बिथाङानो दायित्व दंमोन आरो बिथाङानो मैयासिम गासिबो माने खामानिफोरखौ खा खबर लाबाय थादों नायबाय थादों बिथोनबो होबाय थादों बेबायदि जेबो गैया माने जोबोद माने गोमोथाव आरो जोंनो दा गाव नागिरना मोनाखै जे बेबायदि मा जाहोन दं जे बेबायदि जानो जाथावथाव खिन्थु जानायाथ' जाबाय बेखौथ' जों बुंनो हाला बिनि जिउमाया जाहाथे अराय गोजोनै थायो जेरै बियो मिनि खुसि जों बयजोंबो थायोमोन बिदिनो जेन जाहाथे रुंसारिनि उनावबो बियो जाहाथे बिदिनो थायो जों बेखौल'सो बुंनो हाबाय आरो बिथांनिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनायखौ जोङो बावहरबाय बाखि बिथांनि जिउआव बिथाङा जिरायनाय गैयाजासे हारिनि आरो गाव सासे बिटिसिनि एमसिएलए EM दिनै डिपुटि स्पिकार हिसाबैबो बिथाङा गासै खामानिखौ मेंनाय गैयाजासे मावलांदों बे गासै दरंगा जुलियावबो दाबो आरो आथिखालावबो दाख्लैसिम बियो खालि डेभेलपमेन्ट स्किमनि थाखायनो मानसिफोरजों रायलायबाय थादों एस्टिमेट बानायहोदों गासिबखौबो माने बे खामानिखौ मावगासिनो दं दासिम दा नाथाय बिनि गेजेरावबो बिथाङा मा सानखो मा जाखो मा माखो जों रावबो बुंनो हाला जे बोरै बिदि जाखो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो बेबायदि सासे गोख्रों समाजनि दैदेनगिरि आरो सासे रायजोनि जि थान्दै बा प्रतिनिधि बेबायदिखौ खोमानानै लानांनाया जोंनि समाजल' नङा जोंनि हादोरनि थाखायबो जोबोद खहा गोनां जाय गावनिखौनो बाथ्राखौनो साना सासे सान हर खालि समाजनि थाखाय ओनसोलनि थाखायल' बिथाङा माने मा होनो गावनि समखौ हगारबाय थायोमोन आरो बिदि जेबो गैया पार्टिजोंबो जेबो गैया गासिबो गावनो जोब बेवहाय जेबो गैया पार्टिजोंबो सरकारावबो जेबो गैया बिथाङा बे 10-15 दिनाव चिफ मिनिस्टारनिफ्राय लानानै मन्त्रि आरो जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथां कन्टिनिउ दं शिबसागरनि माने जाथायखौ लानानैबो बिथाङा रिलिफआवबो थांदों आरो दा गोदान रिलिफ हैनोबो दाख्लैसो मानाव गेदेर चिफ बिथांजों रायलायनानै बिसोरो स्पिकारनि नेतृत्वआव दा शिबसागराव थांनोसो बिसोरो रेडि जालायबाय थादों बेबायदि जेबो गैया गासिबो मैया बेखौथ' बुंनो हाला खिन्थु मोनथिनाया 7 बाजिसोआव आरोखि माखासे मिनिट टिनिट दं बिथाङा जिहेतु माने 1-2 घन्टासो सिगां आं एसे जिरायनोसै होननानै सानसे थारला मानसिफोरजों रायलाय लोगो हमै जिरायनो गावनि रुमाव दङमोन खिन्थु जेब्ला 2 घन्टासो बारबाय खोमसिबाय माबाय अब्ला बेखौ जेब्ला गाबज्रिबाय अब्ला बे सोङैयाव बिनि उनावसो मोनथिबाय आरो नङा बेथ' नेचारेल बिदि तदन्त होननानै नङा बेयाव गासिबो दंजोबो गासिबो नुजोबदों आरो बे मथे दा पस्टमर्टेमाव बिनि थैनायनि जाहोन मा ओंखारो आरो बिनि उनाव माने पुलिस बा मेया जिखिनि सरकारि भाबै बेफोरबायदि केसाव जि खालामनांगौ बे नेमखान्थिफोरखौ पुलिसा खालामजोब्बाय दा बिनि उनाव मा ओंखारो पस्टमर्टेमाव मायाव बे जाबाय फर्मेलिटिस बाखि बिनि सायाव जेबो बेबायदि गैया खारन न'आव जादों बायहेरायाव जायाखै न'नि मानसिनि सिगाङाव न'खरनि मानसि दं बेवहायनो ड्राइभार दं पुलिस दं समस्त मानसिफ्रानो बेयाव दंजोबो आरो बयबो थांलाय फैलाय गासिबो गतिके अबेबा मोनसे जायगायाव जानाय नङा अबेबा थांनानै जानाय नङा ओंखायनो बे जाथायनि सायाव गासिबो पुलिस बिफान आरो दा माने बेफोरबायदि जाथायनि बेलायाव जि फर्मेलिटिस थायो बिसोरनि मिनिमाम इनकुवारि माबा माबि माबानि सायाव बेखौ बिसोर खालामगोन